ओंखारबाय लोगोफोर बियार गंसे लोंबाय आं नोंखौ बे एक्स'नो आया भुटाना बिथायना थावनो थावा ओमफ्राय गलांगोन दा दैया गलांगोन खाया नै जाम्बाया माबायदि उन्दुदों दाउ बा गोथै बायदि उन्दुखादों न'निफ्राय ओंखारबाय लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर गासैखौबो आंनि चेनेलावहाय बराय हरबाय आरोना लोगोफोर दायो जोंहा मर्निं पिकनिक जानो थांसिगोन ना मायाबो सादोरा एसे गोदानखौसो माबा गोदान दं बेनाव दख'नायाबो एभेलेबेल दङ आंसो गानलाबायो एखमबा खिन्थु होनबाबो गोदानखौ गाना नोगोथार पिकनिक जानो दोखो दोखोसो जागोन ना रा नै दासो न'निफ्राय ओंखारदों थावा एकदम ल'खा गैया नै इयावबो गैया थांला थाख्लानो फैसा नांगौ नामा बेसेबां नांगौ थाख्ला बेसेबां नांगौ फैसाखौ बेसेबां नांगौ 10 थाखा आइ फिसा मानसिनो होफैनांगौ नाया नायाबो आंहा भिडिअसो बानायगासिनो दङ नांबाय ना माथो जेबो नंला दे आथिङाव नांदोंमोन अन्थ' बाथावनो जेबो नंला दे नायलाय थांलाय स' लोगोफोर दायो जोङो न'निफ्राय ओंखारबाय दै लोगोफोर माने सैमा फिसाया एसे नांदों आरोना आथिङावहाय गुसु दिन ना थान्दा दिन जेबो जायाखै आरोना ओमफ्राय दायो जोङो न'निफ्राय ओंखारबाय औ दे सनालिया खोन्थाखादोंमोन सैमा फिसाखौ होननानै बिदानो नायस'नांगौ ओमफ्राय आंबो भिडिअ बानायबाय थाबायना थाल गैया स' लोगोफोर दायो नै रेक्सुआ जि गाहायाव थाया औ रेक्सुआबो नुदों गाहायाव थायानो आरोना रेक्सुआ खालि बाम जानाय गोजौ गोजौ सिटावल' जिरायनो नागिरो स' दायो लोगोफोर थांनोसै बेबायदिब्ला थौदो आरोना बासजों मोनफैबाय नै जोङो खुलासो आं खुला खालामनानै लाखादों आंनिखौ दायो नै ओंखारगासिनो दङ दे Đâu thằng Văn ba. Picnic. Dokan bandine रावबो खुलियाखै दासिमबो बिसोर दासो फैदों होनो बिसोरला दासो फैदों ओइ बिसोर खोनायाखै बियो लाया आंहा लाया बस स्टेन्ड नै लोगोफोर बस स्टेन्ड फैबाय iya नुबाय लायनांगौ नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा औ दालाय हाथाल' दं गारियाव लायनांगौ गोरलै बायदिसो थोलै सना हेलौ मामा हेपि निउ इयार आसो भाकुमनि खोजारो थोयोलै बाजै ओमफ्रायो मा होनो रंगिना ओमफ्राय दिदि लक्ष्मील'सो दा थोयो आराम थैद आंहा मोनामो बिनि गारिया गोदानखायनो बोरैबा आं बिदिबाथाय हांथोनो मोनो दायो हाबफैबाय नै आब'मोनखौ लायनोसै र' थाव सोबाय नै बेयाव लोगोफोर कुसुगावआवहाय दंखायो बुरजा दं मालाय दा लासै दायो थांफिननोसै नै लोगोफोर नै जोङो आधा लामा फैबाय फेमिलिफ्रा नै आब'आ बिजावजालिया बुथ'थ'बनो सुखुदो नैबे आंनि बिबोन मा जायोमोनलाय आंहा बिजादैसो जायो रंगिनायानो बुंग्रायखौ मारै खालामोमोनलाय रंगिनाया बुंग्रायखौ फुदलानानै खावलाय बेरजोब्बायनो ड्राइभारा जोंना जा रागा जोंखांबाय फाग्ला बायदिनो नाख्लायलायखालां नामा जा रागा जोंनो बिमाखौ फैसा केस लायाखै होननानै अनलाइन गोजा होननायखाय ओमफ्राय आब'नाव दंखायो दा केस थांगासिनो दं ओमफ्राय रेक्सुआ रायजानानै दुखु जादों बेसेरा गाबखांबावबाय जोंना रेक्सुआ थांगासिनो दं दै लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' रेक्सुआ माखौ बायदि सादों खालि बायहेरायावल' ओंखारदों
Okarnelo. Oh, coba tunggu masa. Mentarnasai Mwnabili moनबाय बारबाय थांगासिनो दङ थांबाय थाग्रोनोसै बिदिब्ला लोगोफोर ओमफ्राय दा लोगो मोनफिनगोन र' नै लोगोफोर फैयै फैयै Mwnabili मोनफैबाय मोनसिगोन बारा मा मोनाखै मोनबाय बेलाय मेला जाग्रा लोखि फुजा जायो नै बेयावहाय जों आगोल जाफैयोमोन बेयाव फैलाय बैदिना Mwnabili Mwnabili बाजार दखान मोनसे गैखाया जोंना बेलाय बे सिद्दाजों थाङो आब' ओरैजाय नैबे राइट साइडनि ओरै सिद्दाजों थांथारो जोंनि बाबामोननि थाङो नै आमा दिनै थायोमोन जोंना बाबामोना बैजों ओरैसो थांथारो बिदि आगोल रिक्सासो गाखोलांनांगौमोन जों दाथ' ट'ट' ओरै मा खालामनांगौ मिथिला बेयावहाय मेला जायो नैबे फोथारावहाय लोखि फुजा जा गोदो जों खोलाहाना बेनो नैयावनो बै आइथिं थोंब्रैखौ नुयोमोन बे बारग्राखौ मारै दंलै बे बारग्रा आइथिं थोंब्रैखौ दा गोजौ थाग्राया बेयाव ओंखारोमोन आगोल बावरा नुगोन मेला नुलांबाय थाइगार थायालै सुना मांकिसो थायोमोन बेयावहाय दैया नायदो नै लोगोफोर दैया मा खमायलाय मामा ग्लासखौ आंनिखौ दैया बरिया र'लै रिक्सा दल' थाथाराहाय रिक्साया हाबफैबाय नै लोगोफोर सनालिनि जाग्रा हैनो हरदो दे होनखांबाय सनालिया सनालि जायो दा गैथारा आं बेखौ जायो बे खाजाखौ सम्फा प्लेटखौ आहा गोथावसो मोनबावो नैबेखौ गोदैयाथ' गोदै खुगायाव होबानो गलियो नै हरदो दे र' फैखागोन जाम्बि बेयावनो फैखागोन पिकनिक स्पटआवनो फैखासै साफाखाना जोंनि बे मिथिया लामाखिसै नै लोगोफोर गेट मोनफैबायानो हाबजायो दा बेसेबां लायो पार्किं पार्किं लाग्राफ्रा आदा थांखाबायना 150 लादो जों बारा गोबाव थाया बुरै ज'नो ओंखाम नै होमबाबो दा 12 बारखाबायना दे 150 लादो आदा नै लोगोफोर मोनफैबाय रिजार्भ लाबोदों आइलेना बैयाव लिर' मोनगोन गारि गोदानसिन जाबायना फानो दामा बारा लायो जाम्बिलाय एसेल' मोनो फाइनालि लोगोफोरजों Mwnabili सफैमारबाय आरोना थामलायनाय दंमोन नामा बेना सिबुनाव बैनो अबेबा बै सायाफोराव नायनानै बानायदो अबे जायो दे जायखौ फसायदो दे नैबे बैग्रिफां सायाव मोजां ना गारि सारि दोनजोबनो हायो बावनि देग्लाय एसे खम ना मानसिया मोनाबोला बारा मानसि गेलेगोन र' लोगोफोर दैया नै जायगा नागिरदों बबेथिं पिकनिक जानो होननानै सोरा मा जायो जाबायथाय नै बेदर दनै लानानै जाबाय बाथोन देबाय बाथोन जाबाय हनै मालाय रिक्सुआ दैमा जिङाव बेरायहैनांगौ र' दा जाखांजोब्बाय नै जोब्बाय लोगोफोर बियार गंसे लोंबाय आं नै हारसिं
दायो जोङो जाखांजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि मिउजिक दामदोंना बेनि थाखायनो मिउट खालामबाय आरोना आङो लोगोफोर नै लोगोफोर बेरायनो फैबाय जोङो फैफिनबाय लंथंजोखा फैफिन बे बेसेबां जलफाया बेसेबां लागो ओमफ्राय बैलाय बै मा बुस्थु बे आमलाय बा थाइसे साना बे 20 थाखा बे 20 थाखा 50 बे 100 नै आया भुटाना बिथायना थावना थावा दा ओमफ्राय थावा गोदै जानायनि माबायदि जों लागोना बिदि नङा थाइनै लागोन मैगंबो फानलायबावो नै लाइबो फाननो मैगंबो फानलायलायो लोगोफोर नै या खमलाबो फानो 50 थाखानो ना 50 थाखा लाबाय दा 50नि बे आमलाय 20 थाखानि आरो जलफाय 20 थाखानि लाबाय जाबाय लोङानो लोङो आं साहा लोंखायानो बे गथ'आ जाफानाय लोंफानाय लथार र' दखान गोजाजों बिसोरो साहा लोंनो नेदोंसो बबेयाव खारलांखो साहा लोंनोलाय मा मोना साहा लोंनो होननानै फैदोंमोन आरोना बे दखानावहाय ओमफ्राय आंथ' साहा लोङा ओमफ्राय आं नानिमोनजों ओरैनो थाफाबाय आरोना नै रेक्सुआ बेरायबाय जिनो ओमफ्राय देग्लाय मानसिया बहुद खम दै आङोथ' बोसोरनै ना बोसोरसे सिगाङाव थांदोंमोन दे बे बाराव बिराद मानसिमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो खम मोनथारदों आं मानसिफोरखौ आगोलथ' गारि दोननो जायगा गैलाय बेबायदि जायोमोन आरोना माने लामानि अबस्थायानो गाज्रि जायोमोन दायो नानिमोनहा बिमाखौ नेदों आरोना लोगोफोर do not drink and drive ना बेरायहैनो ओरैजायसो गान दामाखै सिरि थार दैमायावबो पिकनिक जादों दान है नै माबा लांदों जना ट्रेक्टर लांदों बे दैजों ट्रेक्टर नुनाय बेनो दां जानो हिनजावफोरा दा हिनजावफोर हौवाफोर फैनाया औ नाय ओरै फै सनालि ओरैजाय गेटथिंजाय बेरायहैनो फै नै र'लै र' बेरायनो फैजोबबाय जोङो मा मोनहा साहा लोंहैदों ओमफ्राय बोराया गारियावनो दङ फैसिगोन नोंसोर थांगोन आं फैगासिनो दं होननानै बुंबाय ना नायै जा फट' खेबजादों दा मानिगा एबार मोजांसिन साजायसिनो आरोना सिगांनिफ्राय देखायनो र' माबायदि जादों बैयाव ओंखाम जादोंथ' हैनो गोलैलाङोबा दैया जा दाहार दा एबारो दैया जा दाहारथार एबारो सिगाङो माबा दैया खमथारमोन आरोना सनालि गलांगोन दा दैया गलांगोन होनखायो गलांगोन दैयाव जा बरियाखानो दैया फट' खेबजानो सिखुलायथारबाय आरोना औ सिट रेक्स सिट फट' खेबदोंनो Nó đúng là của lần cái này đấy. Nó đi ăn hạt rồi. Cái điều cái giá nó cái năm phít vào đó của hạt rồi. Rex. Con năm Rex. Rex, chị đây Rex chưa? Chị đây. Ở đây này chị này. Đi chăn ăn lên rồi. Nó kẹp ra cái dengan ada di. Dia ya bisa tahan ibarat dia lah ya. Ibarat orang baik dong mesti mandi bang lagi di dalam nah jauh. Ibarat juga बै खनाथिं थांदोंमोन फट' खेबजानाया बैनिफ्राय जा जोमैखौ बेलासियाव मोजां नुयो गोथांनो मानो मारिबायना मा गोराथार खेवनो र' खेवना होगोन र' आयो बाला गोजा जोबबावसो बेयावबो औहाय हायाव गेलेबाय नामा गाज्रि ओमफ्राय दा मारै थांगोन गारियाव गाखोनानै बिब' बिनानाव बिसोरो बिमाबो बिफाबो पुलिस देनां फिसाफ्राबो पुलिस लादा दंना पुलिस लायो दा लाखाबायनो सनालियालाय मा साख्रि लायो
पुलिससो जागोन सनालियाबो दैयानो नोरैजाय दाहार गैया नोरैजाय फैला बैथिंजाय पिकनिक जादोंथ' बैजों हाबलांदोंदां गारिया बबेजों लाङा जाखोसै दैमाजोंसो बारस'नलांखो ना माखोसै र'लै र' नै माबा फट' खेबनो थाखाय माबादों आरोना साजायदों नैयावबो मोजांनो हा र'लै र' खेवना होगोन हनै हेपि निउ इयार लिरबा दंसो बैयावहाय औहाय आइलेण्ड बेनो आइलेण्ड औहाय आइलेण्ड नै आइलेण्ड रिक्सा दै लोङो ना मायोथाय मा फट' खेबजादों मालाय दै लोंदो दे लोंदो नुबा दै लोङा रिक्सायाव लोङोबा लोंदो लोङानो फैदो मैला जायो लोङाबा फै मैला जायो आथिङा लोगोफोर दायो जोङो दैखौ खुलुमखांबाय नम' ओमफ्राय रिक्साखौबो जि मोजां दैमानि दैखौ लोंहोबाय आङो मिथियालां मा जायो ना रिक्सा बेरायनो बिराद मोजां मोनो आरोना बेसेरा लाइफआव फार्स्ट टाइम बिदि पिकनिक स्पटआव फैफेरदों आरोना जोंना रिक्साया ओरैबायदि फैदो आइया हाजोंसो गेलेगासिनो दं बियो उन्दैया हाजोंसो गेलेगासिनो दंबावो नालाय नै दसेनो लादु बानायबावबाय ओमफ्राय बेखौबो सोर गारहरना दंगैना हेपि निउ इयार लिरनाया नै 2025 दा दहाय जुथाया आदा सिखादों बेना फैदो औ हेपि निउ इयार सनालि थाग्लाबुरि रंगिनाखौ होनदो हेपि निउ इयार होनदो रंगिना हेपि निउ इयार दे होनद' रंगिना नोंबो होनद' हेपि निउ इयार सनालि होनफिनदोब्रा दे होनद' ना गैया आइया हनै बे नाखौलाय मा जाखो रिक्सा आइयो हाया मैला जोबबाय फै बैथिं बेरायनोसै फैदो आइयै छि दे दैया गलांगोन मामिखौ फैयो दालांसिम दा थां मामि लांफैखागोन र' बैला फैखागौ ना ओरै फै बै खनाथिंबो जाजायो नामा बबेथिंबा बेनो बैथिंसो थांदों ओरैजाय थांदों नै गारिया हरैसो पिकनिक जाहैदों फै नाङा बैयावनो मोजां बैयावनो बांसिन जाखायो नै बेबोखौसो खालामनो नै लोगोफोर फैबाय बैयाव फट' खेबजानो थाङो जोङो पिकनिक जानो फैदों माथो होनबावनो लोगोफोर भिडिअखौनो एकदमबारे फुल स्पिडाव होनांगौ जायो नङाबा मिउट खालामनांगौ जायो आरोना उपाय गैया पिकनिक स्पटबाथाय माथोबाव आरोना गानाथ' होखायो फुलनो दामनो ओमफ्राय नैयावहाय आइ लाभ मोनाबिलि लिरनाय दं नालाय इयाव फट' खेबजानो होननानै फैदोंमोन आरोना ओमफ्राय फट' खेबजाबाय जोङो माथो होनबावनो आरोना लोगोफोर फट' खेबजानो लोगोफोरनि बेवहाय आइ लाभ मोनाबिलि जे लिरनाय दं हाय खिबुना इयाव फट' खेबजानो मा मोना गारियाव दं आरोना ओमफ्राय थाथ'दो जिरायनानै जों फट' खेबजालाङो होननानै बुंदों सरि दे लोगोफोर आं मिउट खालामनांगौ गोनां जाबाय बेखौबो आं देखायदोंमोन कि बैयाव जों फट' खेबजादोंमोन ओमफ्राय बेलासि टाइमाव बैनि जोमैया ओरैजे साग्लोबबोदोंमोन होनना बुंदोंमोन आरोना आङो ओमफ्राय नैयाव आइ लाभ मोनाबिलि लिरनाय दं बेखौबो देखायदों आङो स' माने जों सिगाङाव फट' खेबजानाय दंमोन आरोना बे जायगायावहाय मोजां नुदोंमोन आरो एसे बेलासि बावदोंमोन खोमा ना सान्दुं गोसामोनथाय मिन्थिलिया आङो दानियाबा जोङो थांफिनगासिनो दङ फट' खेबजाखांनानै लोगोफोर गारिसिम थौबाय थादो नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोर गारनानै फैबाय जों मोनाबिलिनिखौ थांसै फुंनाय मोनदों नामा गावखौनो गाव फुंदोंमोन दा खावलायखौ बेसेबां खरलेब नुवाखै जाबाबो फुंनोनो रोङा मोदोमाबो फुंदों ओमफ्राय खावलायखौ बेसेबां खरलेब नुवाखै ओइ रिक्सा हामा नालाय लिंहरबानो थांलायखायो थांसै दा मोनाबाय जों थांसै दे सुसु ओंखारदो रिक्सा र' बै नैबे हाग्रायावहाय बाव सुसु बेरायबावो थांसै दे सुसुनदो दे मालाय जानाय नुनानै दे सुसुनदो दे सुसुनदो दे हासुखाबाय नै मालाय रिक्सा जाबाय दा आङो 50 थाखा ओंखारफिनबाय नै लोगोफोर दायो जोंहा नैबे गेटसिम बेखौ होलांफिननांगौ बेखौ नांला ना
ओंखारबाय लोगोफोर नै थांग्रोनोसै लामाखौलाय मा देखायबाय थाबावनो मांखियानो गैयाबा बेयाव